खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै चिरां रुनिकाटा रेन्जनि सिङाव हाग्रा रैखाथि बिफान आरो एसएसबि जयेन्टलि डिउटि खालामनानै गोख्रों संदाननायाव 4 लाखसोनि बेसेन गोसा आयेन बेरेखा दंफांफोरखौ बोखांनो हादों होनना खौरां मोन्दों। हाग्रा रैखाथि बिफाना फोरमायनाय बायदिब्ला हरनि समाव दंफां सिखावफोरा ट्रेक्टरनि बडिखौ गारनानै खर'खौ लाना खारनो नाजादोंमोन, नाथाय खारस्लाब हायैयाव ट्रेक्टरनि खर'खौबो गारनानै खारो। गिबियाव ट्रेक्टरनि खर'खौ मोनलांदों, बिनि अखानायै नागिरनायाव फुल लोड गोनां ट्रेक्टरनि बडिखौबो बोखांनो हादों होनना फोरमायदों हाग्रा रैखाथि बिफाना। सिडली विधान सभा बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि थाखाय बिपिएफ दोलोआ सोरखौ बिजाथि फसंगोन बेखौ सायख'ना दोनखाबाय होनना बुंदों बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ। जाय व्यक्तिया आगु एफसिअनि दैदेनगिरिमोन आरो साख्रिबो मावोमोन, नाथाय मुंखौ बुंनानै होथ'वाखै। बे उफ्रा बिसायख'थियाव देरहागोनखौ आसा खालामदों बिथांमोना। थांनाय एमपि इलेक्शनाव बिपिएफआ गोबां रायजो राजानि खाथियाव थांनो हायाखैसै, गोबां केम्पेइनफोरखौ गामि गामि थांनानै खालामहैनो हाजोबाखैसै, जाउनाव जेननो गोनां जाबाय होननानै बुंदों प्रमिला रानी ब्रह्मआ। थांनाय 4 जुलाइआव गुवाहाटी ज्योतिनगराव 8 बोसोर बैसोनि अबिनाश मुंनि गथ'आ स्कुटिनिफ्राय गोग्लैनानै मोनसे ड्रेनाव गोलैनानै दैजों बुखारलांजानाय उन्दै गथ'खौ नागिरै मैया फुंनि 9 बाजियाव बोखांनो हाबाय होनना खौरां मोन्दों। मख'नो गोनांदि हाजोनिफ्राय जोबोर गोख्रैथिजों बोहैबोनाय दैयाव गलांदोंमोन गथ'आ। बिफाजों स्कुटियाव गाखोनानै थांफानायाव स्कुटिया स्लिप जानानै गोग्लैनायाव बिफाया आखायाव हमथाहरदोंमोनब्लाबो नाथाय गथ'खौ हमथाना लाखिनो हायैयाव ड्रेन सिङाव गलांदोंमोन। गथ'नि बिफाया जोबोर दिखारजों नागिरबायदोंमोन। मैया भाङागर आरो राजगड़नि गेजेरनि मोनसे ड्रेनाव गथ'नि गोथै सह'खौ बोखांनो हाबाय। सनितपुरनि राङापारा हालामनि 6 नं कथालजुलियाव बर' बिमाखौ खास्रि बिस्रि जिनाहारि खालामनानै गोदोना हाफ्लंनानै बुथारना गालांनाय दुथां सुबुङा गावखौनो पुलिसनो गथायना हैबाय। मख'नो गोनांदि शंकर बसुमतारीनि बिसि लावदां बसुमतारीखौ बुथारनाय दुथाङा गामिसेनिनो आरो न' खाथिनिनो उदय राभा होनना मिथिनो मोनबाय। लावदां बसुमतारीखौ बुथारनानै खारखोमाना दंमोन उदय राभाया। जाथायखौ खोनानानै गामिनि बयबो रायजो राजाया शंकर बसुमतारीनि न'खराव ज' जादोंमोन, नाथाय उदय राभाया खारखोमानानै दंमोन, जाउनाव बिखौनो सन्देह खालामनाय जादोंमोन आरो पुलिसफोराबो बिखौनो नागिरदोंमोन। थांनाय रबिबार एबा मैया उदय राभाया गावखौनो पुलिसनि खाथियाव थांनानै गथायना हैदों होनना खौरां मोन्दों। मिथिनाय बादिब्ला उदय राभाया लावदां बसुमतारीजों एसे नांज्लायनाय जादोंमोन। थांनाय शुक्रबारखालि हराव 8 बाजिसो समाव न'खराव रावबो हौवा मानसि गैयैयाव खाबु लानानै खास्रि बिस्रि बुथारना दोनबोदों उदय राभाया। बुथारजानाय शंकर बसुमतारीनि बिसि लावदां बसुमतारीनि गोथै सह'खौ मैया मोनाबिलि समाव जोबथा बिदाय होनाय जाबाय होनना मिथिनो मोन्दों। दायनिगिरि दुथां उदय राभाया दायो पुलिसनि आखायाव दङ। बे मुगैथाव इनाय खामानि मावनायनि थाखाय मा साजा होनाय जागोन उनावसो मोनथिसिगोन। 12 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनाय समावनो हमजाबाय। आमजाद आली मुंनि सानै बिसि गोनां गथ' गथाय गोनां सुबुङा गुवाहाटी गटानगराव सासे 12 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ लेट्रिनाव जरजबस्ति बोलांनानै गाज्रि खालामनायखौ सासे आइजोआ नुदोंमोन आरो दुथां आमजाद आलीखौ लेट्रिनाव खाना दोननानै गरसक पुलिसखौ लेंहरनानै पुलिसनि आखायाव गथायना हरो। दुथां आमजाद आलीखौ बिनि न'आ धुबुरी पानबारियाव होनना मिथिनाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव भारत सोरखारा बेफोर दायनिगिरिफोरनि थाखाय गोख्रों आयेनफोरखौ दादों, नाथाय बेफोरबायदि इनाय अनागारि आखुनि खामानिफोरा खमायनायखौ नुनो मोनाखै। एनडिएफबिनि सा 19 केडार्स आरो अफिसारफोरा गोमानानै दं, नाथाय बहा दं बिथांमोना? बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव एक्स एनडिएफबिनि जेंनाफोरखौ बोस्रांनो बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो एम रनजित बसुमतारीनो बिबान होनानै दोनदों प्रमद बर'आ। नाथाय बिटिआर सोरखार दानाया 4 बोसोर जानोसै, बिथांमोना एक्स एनडिएफबिनि जेंनाफोरनि सायाव खामानि मावदोंना मावाखै? बेनि गेजेरावनो सा 19 एनडिएफबिनि केडार्सजों लोगोसे गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरा गोमानानै दं, बिथांमोना बहा दं? थांनाय 2003 मायथाइयाव भुटानाव
अल आउट अपारेशनाव गोबां एनडिएफबिनि जोहोलावफोरा जिउ गोमाबाय आरो सा 19खौ भुटाननि जेलाव जोबनानै दोनदों होनना खौरां मोन्दों। नाथाय बिथांमोनखौ बख'ना लाबोनायनि खामानिखौ दासिमबो मानो मावाखै बिटिआर सोरखारा? इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि आफादगिरि सिला बसुमतारिया खौरांगिरि मेल खुंनानै बिटिआर सोरखारनिसिम दाबि खालामदों। भुटान अल क्लियार अपारेशना 2003 जादों आरो बे एटाकआव अलमस्ट बुंनो थाङोब्ला दिनै वेस्टार्न कमान्ड हिसाबै 19 जन जे जोंनि केडार्स आरो अफिसार्सफोरा दिनै बिथांमोनखौ जोङो दिनैसिम मोननो हायाखै आरो बे जिनिसखौ जोङो दा गभर्नमेन्टखौ जों क्लेम खालामगासिनो दं जाहाथे माखासे जुदि जोंनि सुबुंफ्रा बा जोंनि केडार्सफ्रा दङब्ला बिथांमोनखौ थाबैनो बख'नांगौ होननानै बुंदों आरो दिनै जिहेतु दा नैबे माखासे जोंनि भुटानाव थाबोनाय जेनेबा हाब्रां बा इरागदाव आरो फोजौखां बिथांमोना भुटान गभर्नमेन्टजों रायलायनाय समाव थिम्फुआव रायलायखांनायनि उनावहाय जिहेतु बिथांमोना गेलेमफुङाव बिथांमोना मोनसे फैनानै गेलेमफुंनिफ्राय बिथांमोना डाइरेक्टलि माने बेवहाय जेनेबा भुटान आरो इन्डियाननि आर्मिफ्रा बिथांमोनखौ हमना लांदों आरो बिनिफ्राय बिथांमोनखौ दिनैसिम जों मिथि मोनाखै बबे जायगायाव दङ। दा जों खोनानो मोनदों प्रिजनाराव दङ बा जेलाव दङ बे खोथाखौ बुंदों। दिनै दङब्लाथ' बे जिनिसखौ जों बख'नांगोन आरो बख'थारनांगोन जाहाथे जोंनि माखासे बिदिनो बुंनो थाङोब्ला बे अल क्लियार अपारेशनाव 35 माने केडार्सआ अल अभार जेनेबा जोंनि एनडिएफबिनि मानसिफ्रा दिनै जिउ होदों बा गोमानानै दं दिनैसिमनि बेलायाव। जोङो नुनो मोनबाय थादों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनिफ्राय फैगौ 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियावहाय आलादायै बाहागो लानो बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय मोनसे खोथाया जाबाय मा नोंथाङा थांनाय बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएलनि सासे केन्डिडेट हिसाबै गसंदोंमोन। दिनैनि बेलायावहाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ मा जाहोननि थाखाय बेबायदि आलादा मोनसे साननो गोनां जाखो बे बेलायाव मा फोरमायगोन? आंथ' इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनि दिनै आफादगिरि बुंनो थाङोब्ला नंगौ थांनाय बिटिसि इलेक्सनाव आङो इलेक्सनखौ गेलेदोंमोन इउपिपिएलनि जानानै बा इउपिपिएलनि सासे केन्डिडेटमोन। आंनि समस्थिया सराइबिल समस्ति नाथाय आङो गेलेनायाव आं साक्सेस जानो हायासै। आं बेखौनो बुंनो सानो जे इउपिपिएलआव आङो पार्टी हिसाबै थिगानो दं खिन्थु माखासे बुंनो थाङोब्ला जोंनि माखासे इउपिपिएलनि कर्मकर्ताफोर बिथांमोनखौ आङो मोजां मोनाखै। जाहाथे मोजां मोनैनि खारना जाहैबाय जिहेतु सापज जोंनि एक्स एनडिएफबिखौ इन्टायर एक्स एनडिएफबिखौ दिनै बुंनो थाङोब्ला रावबो दिनैसिम नायाखै। दिनै बुंनो थाङोब्ला जोंनि एक्स एनडिएफबिफ्रा सोरबा हाजिरा मावना जानानै दङ, सोरबा अन्थाइ बाला सालिना जानानै दं, सोरबा बेंगालराव थानानै दं, सोरबा माद्रासाव थानानै दं। ओरैबायदि मोनसे खस्थ' मावनानै जानानै दङ आरो बुंनो थाङोब्ला दिनै एक्स एनडिएफबिनि दा बिसि फिसाफ्रा जेनेबा फिसाया जेलाव दं होमबा फिसाया जेलाव थानाय बिथांमोननि बिसिया सोरनावबा दखानाव साहा काप सुनाय, सोरनावबा न' सिथ्ला सिबना जानाय बेबादिनो मोनसे बिराद खस्थ'। दा बेनिखाय जों सिन्था खालामदों जोंथ' जातिनि सेन्टिमेन्ट गोनां जिहेतु जोङो सापज एनडिएफबिनि जों सासे लिडार जेनेबा आं सानदों जिहेतु जोंनि आफादनि मानसिखौ मानो नाया खार'ना आरो जोंनि आफादा जेनेबा एकर्ड खालामदों होमबा बे एकर्डआथ' एनडिएफबिनि एकर्डसो रावनिबो एकर्ड नङा।